खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बर' थुनलाइ आफादा बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौनि थाखाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम गांसे लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों। गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो रन्जन दैमारिखौ फिन जोबथेसालियाव जोबनानै दोननानै दिनैसिम उदां खालामिखौ लानानै बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायदों आरो रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै समाजाव गोजोन थासारि सोमजिहोनो थाखायबो खावलायदों। बर' थुनलाइ आफादा फोरमायथिबावदों दि रन्जन दैमारि बिथांखौ गुवाहाटियाव थानाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय बख'नानै काहिलिपारायाव थानाय आसाम पुलिसनि 10 नं बेटालियननि लकआपआव सोनानै दोनफैनाया बयखौबो सोमोनांहोदों होननानै आरो थाबैनो आयेन बायदियै जोबथेसालिनिफ्राय रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौनि थाखाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम खावलायहरदों बर' थुनलाइ आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथांनि देरहासारनायखौ मिजिंथिनानै मैया बर' फरायसा आफादा दाब दाब ओनसोलाव आलारि बाथि सावदों। आसामनि लाभलिना बरग'हाइ बिथाङा वमेन्स वेल्टार वेट बक्सिं सेमिफाइनालाव दिनै सानजौफुनि 11 रिंगायाव तुर्कीनि बुसिनास सुरमेनेलि बिथांजों गेलेगोन। सेमिफाइनालाव देरहासारनायनि आसायैनो बर' फरायसा आफादा आलारि बाथि सावनानै आर'ज खालामदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बक्सार लाभलिना बरग'हाइआ टकिअ अलिम्पिक्सआव देरहासारनानै जाहाथे भारत आरो आसामखौ मुलुगनि गेजेरावनो मुंदांखा खालामनो हायो। बेनि अनगायैबो जाहाथे आसाम सोरखारा गोदोसोनानै थानाय गेलेगिरिफोरखौ माखासे बिथांखिनि गेजेरजों खाबु होयो आरो लाभलिना बरग'हाइनि जाफुंसारनायखौ नुनानै जाहाथे आसाम आरो बिटिआर ओनसोलनिफ्रायबो मोजां गेलेगिरि ओंखारो बेनि थाखायबो आलारि फोजोंनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नेहरू स्टेडियामाव बक्सार लाभलिना बरग'हाइनि देरहासारनो हानायनि थाखाय आलारि बाथि सावनानै आर'ज गाबदों। लोगोसे दिनै बक्सार लाभलिना बरग'हाइ गेलेनाय समाव 30 मिनिट आसाम एसेम्ब्लियाव प्रसिडिंखौ दोनथ'गोन होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। हाग्रा बिफाननि गोख्रों अपारेशन चिरांनि दारांगायाव हाग्रा बिफाननि गोख्रों अपारेशन खालामनायाव हमजाबाय सानै फलाना मुंफोरा फारियै बिजय बसुमतारी आरो सुक्लेस्वर बसुमतारी। रिपर्टनि बायदिब्ला बिसोर सानैजों लोगोसे माथाम खासेव हमनो हादों। बेनि अनगायैबो अरुणाचल प्रदेश सिमानि खाथि दुलुं रिजार्भ फरेस्टआवबो 3 दंफां सिखावजों लोगोसे माखासे दंफां थुख्रा आरो मासे मैदेरखौ हमनो हादों। लखिमपुर जिल्लानि दुलुं हाग्रा ओनसोलाव सा 15 हाग्रा बिफाननि मोनसे हान्जाया पेट्रलिं खालामगासिनो दंमोन। बेयावनो मासे मैदेरनि बिखुङाव दंफां लांबाय थानायजों लोगोसे 5 दंफां सिखावखौ हमनो हादों। नाथाय सानै दंफां सिखावा हाग्रा बिफाननि सायाव गुलि गावनानै खारखुमा लांनो हादों। हमजानाय 3 दंफां सिखावा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोन आरो मासे मैदेरखौ अरुणाचल प्रदेशनि सासे गिदिर दंफां फालांगिरियासो हायार खालामदोंमोन जाय फालांगिरिनि मुङा तनु। मुंख'नो गोनांदि हमजानाय 3 दंफां सिखावफोरनि मुङा फारियै बिकास गगै, कहेश्वर गगै आरो राजु दास। प्रमद बर'आ दिनैसिम रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि सायाव गोख्रोङै जेबो बुंथियाखै। बे खोथाखौ बुंथिदों रन्जन दैमारि बिथांनि आंगो बिनानाव अनजालि दैमारि बिथाङा। थांनाय 22 जुलाइआव हरनि समाव रन्जन दैमारि बिथांखौ गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनिफ्राय स्रोदै लाबोनानै काहिलिपारानि 10 नं बेटालियननि स्पेसियेल जेलाव जोबनानै दोनफैनायखौ लानानै अनजालि दैमारि बिथाङा खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बिथाङा फोरमायथिदों दि बारग' एनडिबिफोरनि केस बोखारनाय, जिउ खुंनायनि राहा खालामनानै होनाय आरो मुंख्लं जानाय नखरफोरनो रांनि अनसुंथाइ होनाय बेफोरनि खामानिखौ मावनो थाखाय 3 सोद्रोमा थानाय मोनसे कमिटि दानानै होनाय जादोंमोन, जेराव प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो बिआर फेरेंगा बिथांमोनहा बे कमिटिनि सोद्रोमा। नाथाय जेब्ला रन्जन दैमारि बिथांखौ स्रोदै गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनिफ्राय लानानै गुबुन मोनसे स्पेसियेल जेलाव हारसिङै दोनहैदों बेनि सोमोन्दै अनजालि दैमारि बिथाङा एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनाव सोंहरदोंमोन अब्ला बिथाङाबो जेबो मिथिया होननानै फिननाय होदों आरो लरेन्स इस्लारि बिथाङा जेब्ला प्रमद बर' बिथांनाव सोंहरदोंमोन अब्ला प्रमद बर' बिथाङाबो बेनि सोमोन्दै जेबो मिथिया होननानै फिननायखौ होदों। नाथाय प्रमद बर' बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव सोंनायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि सोमोन्दै
गासैबो मिथिजोबो होननानै सिमान लादों। बेयाव अनजालि दैमारि बिथाङा सोंथि खालामदों दि आसाम सरकारा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जेंना सुस्रांनो थाखाय दानानै होनाय कमिटिनो खौरां हरालासे माबोरै बिदि खालामनो हाखो होननानै। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जानो हागौ जाहाथे बर' रायजोफोरा प्रमद बर' बिथांखौ जेबो खामानि मावाखै साननानै गाज्रि मोनो, बेखौ नोजोर होनानै आसाम सरकारा हारिनि गेजेराव आरोबाव गावस्रा होलायबावनायनि राजखान्थि गेलेदों। बेनि अनगायैबो कमिटिनि सोद्रोमा हिसाबै प्रमद बर' बिथाङा दिनैसिम आसाम सरकारनिसिम रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामनायखौ नुवाखै। सम सम रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामसिगोन, आसाम सरकारा बेनि सायाव खामानि मावगासिनो दङ होननायल' खोनानो मोन्दों होननानैबो फोरमायथिदों अनजालि दैमारि बिथाङा। बेनि अनगायैबो बे केसआव अनजालि दैमारिया थांनाय 14 बोसोरनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दङ, नाथाय प्रमद बर'आ बे केसनि सायाव दिनैसिमबो अनजालि दैमारि एबा बे केसनि उखिलजों सावरायफेराखै होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा जुदि रन्जन दैमारिखौ उदां खालामनो गोसो गैयामोनब्ला बिटिआर गोरोबथाबो खालामनो नाङामोन होननानै। प्रमद बर' बिथाङा थांनाय 15-16 बोसोरनिफ्राय जेरैबायदि बर'खौ गोजौ फारसे लांनाय आरो गुबुन हारिफोरबायदि गेरेमसा हारि खालामनायनि सिमां नुबोदोंमोन, थिग बेबायदिनो सिमांखौ रन्जन दैमारि बिथाङाबो थांनाय 35 बोसोर सिगांनिफ्रायनो नुबोदों। बेनिखायनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनानै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो खाबु होनांगौ होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिटिआर गोरोबथानि दफाफोर जेरै लामा बानायनाय, बर' रावखौ एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय, कलेज इउनिभारसिटि गायसंनायफोरजोंल' बर' हारिया गोजोननाय नङा, जेब्लासिम रन्जन दैमारि आरो बारग' एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफोरखौ उदां खालामनाय नङा अब्लासिम बर' हारिया गोजोनाव थानो हानाय नङा होननानैबो बुंथिदों बिथाङा। बिथाङा बुंथिबावदों दि राजखान्थिया माब्लाबाबो मोनसे हारिखौ खौसे जानो होआ। मोनसे हारियाव गोबां राजखान्थि हान्जा थायो आरो राजखान्थि हान्जाफ्रा गाव गाबागाव मुलाम्फानि थाखाय खामानिखौ मावलाङो। नाथाय बेयाव गुबुनफोरा राजखान्थि गेलेनानै जाहाथे हारिनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल खालामनानै गावस्रा होआ, बेनि सायाव गासैबो दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। बिथाङा बुंथिबावदों दि बिपिएफ हान्जाया जेब्ला बिजेपिजों ज' दंमोन अब्लाबो बिपिएफनो मिथिहोआलासे आसाम सरकारा माखासे थांखिफोरखौ लायोमोन आरो बिपिएफआ रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानो गोनां जायोमोन। थिग बेबायदिनो दाबो आसाम सरकारा बिटिसि सरकारनो मिथिहोआलासे माखासे थांखिखौ लागासिनो दङ, जायनि थाखाय प्रमद बर' बिथाङा रायजो राजाजों गाज्रि मोनजादों एबा गाज्रि मोनजानो हागौ होननानै बुंथिदों बिथाङा। थांनाय 26 जुलाइआव आसाम आरो मिज'राम सिमायाव सिमाखौ लानानै दावराव दावसि जानायनि उनाव मिज'रामाव आंखाल नुजाथिदों। मिज'रामनि स्टेट हेल्थ मिनिस्टार डक्टर आर लालथांग्लियाना बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सिमाखौ लानानै दावराव दावसि जानायनि उनाव आसाम सरकारा गुवाहाटीनिफ्राय मिज'रामसिम मुवा बेसाद दैथायहरग्रा गासैखौबो जिउ रैखाथिनि थाखाय मिज'राम फारसे थांनो हेंथा होदों, जायनि थाखाय मिज'रामाव गोब्राब लोमजानायफोरनि थाखाय मुलि, अक्सिजेन, कभिड-19 बेरामिफोरखौ फाहामथाय होनो थाखाय मुलि, कभिड-19 टेस्ट किट बायदिफोरनि गोबां आंखाल नुजाथिदों होननानै फोरमायथिदों। आसाम सरकारा गुवाहाटीनिफ्राय मिज'रामाव मुवा बेसाद होफैग्राफोरखौ हेंथा होनायजों कन्स्टिटिउसननि थांना थानायनि मोन्थायखौबो सिफायनाय जादों होननानैबो फोरमायथिदों आरो लालथांग्लियाना बिथाङा। आरो आसाम सरकारनि बेबायदि थांखिजों जाहाथे रावबो सुबुंफोरनि जिउ खहा जाया होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा। गुबुन फारसेथिं आसाम आरो मिज'राम सिमायाव दुंहाव थासारि जानाया 1 सप्ता जाबाय, नाथाय दासिमबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथांमोनहा बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे आसाम आरो मिज'रामनि गेजेराव जानाय बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनो थाखायबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ खावलायहरदों बिथाङा। एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ बुथारनायनि दायनिगिरि भद्रेश्वर बसुमतारिया खारनानै दङ। क'क्राझार जिल्लानि बिसमुरियाव दायनिगिरि भद्रेश्वर बसुमतारिनि नखराव खौरांगिरिफ्रा नुजाथिहैदोंमोन। भद्रेश्वर बसुमतारिनि अनजालि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय फ्राय 4 बोसोरसोनिफ्रायनो भद्रेश्वर बसुमतारिया न'आव गैया, फननि गेजेरजोंबो सावरायफेरलायनाय जायाखै आरो बे बुहुमाव दंना गैला बेनि सोमोन्दैबो जेबो गुमुर गैया। नाथाय सानसेब्लाबो नुजाफैफिनगोन होननानै मिजिं दं होननानै फोरमायथिदों भद्रेश्वर बसुमतारिनि अनजालि बिसिया। बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला फिसाय भद्रेश्वरा बिपिएफ हान्जानि मावथिमोन आरो पार्टी अफिसावनो थायोमोन, नाथाय पार्टी अफिसावबो दा बिथांनि सोमोन्दै रावबो मिथिया होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे सिबिआइआ पुलिस लानानै दानफायाव खेबनैयै बिथांनि नखराव भद्रेश्वरखौ नागिरनो फैयो होननानैबो फोरमायथिबावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्टआवनो क'क्राझाराव एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ बुथारदोंमोन। बे बुथारनाय जाथायनि दायनिगिरिनि मुंखौ सिबिआइआ थांनाय 2 आगस्टआवसो फोसावनानै होदोंमोन।
लोगोसे दायनिगिरिफोरनि सायाव हमनो हाथावथाव खौरां दैथायहरनो हायोब्ला सासेयाव 2 लाख रां होनो थाखायबो सिबिआइआ फोसावदोंमोन। सिबिआइजों फोसावजानाय साथाम दायनिगिरिफोरनि मुङा फारियै दिंखुर मुसाहारि एबा दाउ, भद्रेश्वर बसुमतारी एबा भद्रे आरो रुपा ब्रह्म एबा केजें ब्रह्म। फार्स्ट इयारनि एडमिशननि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ मोनसे गोदान अनलाइन पर्टेल बेखेवनो आखायाव लादों। अनलाइन एडमिशन पर्टेलनि मुङा दर्पण। बेनि गेजेरजों फार्स्ट इयारनि फरायसाफोरा आसामनि गुबुन गुबुन कलेज आरो इनस्टिट्यूशनफोराव अनलाइननि गेजेरजोंनो एडमिशनखौ लानो हागोन। नाथाय बेनि थाखाय गिबियावनो कलेज आरो इनस्टिट्यूशनफोरा पर्टेलाव गावसोरनि प्रफाइलखौ क्रिएट खालामग्रोनो नांगोन। बेनि उनावसो फरायसाफोरा एडमिशननि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। वेबसाइटफोरा darpan.ahsec.online.in आरो गुबुन मोनसेया ahsec.assam.gov.in। नाथाय बे पर्टेलखौ दा फरायसाफोरनि थाखाय बेखेवनानै होथ'वाखै। रिपर्टनि बायदिब्ला इनस्टिट्यूशन आरो कलेजफोरा पर्टेलाव प्रफाइल क्रिएट खालामखांनायनि उनाव फरायसाफोरा 11 आगस्तनिफ्राय 25 आगस्तसिमनि गेजेराव एडमिशननि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। COVID-19नि समाव फरायसाफोरा जाहाथे गाव गावनि न'आव थानानैनो आसामनि गुबुन गुबुन कलेज आरो इनस्टिट्यूशनफोराव अनलाइननि गेजेरजों एडमिशन लानो हायो, बेनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों। भारत बांलादेश सीमायाव 2 BSF जवाननि जिउ खहा। त्रिपुरानि धालाई जिल्लानि आर्सिनाथ बर्डार आउटपस्टआव फुंनि समाव BSFनि जवानफोरा फेन्सिंखौ नोजोर होनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो 10 उदखारिफोरा नेखानानै दंमोन, जेराव बिथांमोननि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन आरो बे गावलायलायनायजोंनो आर्सिनाथनि 64 नं बेटेलियननि साब इन्सपेक्टर भुरु सिंह आरो कनस्टेबल राजकुमार बिथांनि जिउ खहा जादों। उदखारिफोरखौ नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा NLFT-BM फेक्शननि होननानै सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि त्रिपुराया 856 किल'मिटार जानथाइसिम बांलादेशजों नांजाबो। CBSEआ थाखो 10नि रिजाल्टखौ मैया फोसावनानै होबाय। गासै 99.04% फरायसाफोरानो पास जानो हादों। गासै 21,13,767 फरायसाफोरा थाखो 10 आनजादनि थाखाय रेजिस्टार खालामदोंमोन, नाथाय माखासे जेंनानि थाखाय 20,97,128 फरायसाफोरनि रिजाल्टखौल' फोसावनानै होदों। बेनि मादाव सा 20,76,997 फरायसाफोरा पास जानो हादों। केरालानि राजथावनि त्रिबान्द्रामावनो भारतनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन CBSE थाखो 10नि फरायसाफोरा पास जानो हादों। पास जानायनि जौखोन्दोआ 99.99%। बेनि उनाव नैथियाव दङ बेंगालुरु, पास जानायनि जौखोन्दोआ 99.96%। थामथियाव दङ चेन्नाइ, पास जानायनि जौखोन्दोआ 99.94%। बेनि अनगायैबो आसामनि गुवाहाटीआ 16थि फारियाव दङ, पास जानाय फरायसाफोरनि जौखोन्दोआ 90.54%। जाबाय थानाय टकिअ अलिम्पिक्सआव इन्डिया मेन्स हकी टीमआ सेमिफाइनालाव बेलजियामनि आखायाव 2-5 गराव जेननो गोनां जाबाय। नाथाय दाबो इन्डिया मेन्स हकी टीमआ टकिअ अलिम्पिक्सआव ब्रन्ज मेडेल मोननायनि आसा दङ। ब्रन्ज मेडेलनि थाखाय भारतआ दा जार्मानीजों गेलेगोन। गुबुन फारसेथिं इन्डिया वमेन्स हकी टीमआ दिनै सेमिफाइनालखौ आर्जेन्टिनाजों गेलेगोन। दासान्दि टकिअ अलिम्पिक्सआव चाइनाया 32 सनानि मेडेल, 21 सिलभार मेडेल आरो 16 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै सेथि फारियाव दङ। इउनाइटेड स्टेट्सआ 24 सनानि मेडेल, 28 सिलभार मेडेल आरो 21 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै नैथि फारियाव दङ। जापानआ 19 सनानि मेडेल, 6 सिलभार मेडेल आरो 11 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै थामथि फारियाव दङ। अस्ट्रेलियाया 14 सनानि मेडेल, 4 सिलभार मेडेल आरो 15 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै ब्रैथि फारियाव दङ। भारतआ 1 सिलभार मेडेल आरो 1 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै 64थि फारियाव दङ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।